लाफा दुन्दिया लाइ फोनो जावग्लिदों लोगोफोर न' खाथियाव उफाय गैया खदालजों जावग्लिनानै फोआला गोरिब अबस्था दा खदालजोंनो जावनानै फोनो नागिरदों आरोना लाइ लाफा दुन्दियाखौ माथो खालामनो उफाय गैया खदालफोरजोंनो जावग्लिनानै फोआबा बेनिखायनो जावग्लिदों आरो आं ना न' खाथियाव माखासे फोबाय माखासे जाजासिगोन दुन्दियाफ्रा आरो गोदान फोबावनो नागिरदों आरोबाव नायलांबाय था लोगोफोर आं जावग्लिगासिनो जावग्लिनो मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरोना लोगोफोर नोंथांमोननि अननायजों जौगालांनो हानायफोरबायदि आरो आलु लाफा दुन्दिया नोंथांमोननि अननायजों जौगालांनो हानायफोरबायदि दुन्दिया होमबा आङो भिडिअखौ दोननोसै लोगोफोर एसेयावनो दे मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरोना दोनबाय लोगोफोर दे अब्ला एसेयावनो दोननाय जासिगोन आरोना बाय बाय लोगोफोर